एकर्डनि 4 बोसोर आरो जोंनि सरकारनि 3 बोसोर जाना थांनायनि गेजेराव मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो फारि फारियै मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे बेलायाव मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सरकारखौ हेफाजाब होबाय थादों बिनि थाखाय जेब्लायबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरकारनि जानानै हामबाय होननांगोन थामथियाव थांनाय 28 खालार खालि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि बिटिसिआव थानाय भेन्सार कलेजफोरनि गेजेराव 6.3 जोंनि जा दफा 6.3 दफाखौ इमप्लिमेन्टेशननि जा मावजेननाय भेन्सार स्कुल कलेज हायर सेकेन्डारिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव जोङो जा मावजेनबाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेसिसआव बेखौ लानानै जोंनि गोबां मानव गेदेर फोरोंगिरि बिथांमोन गोरायुं बिथांमोन थालांनाय जोंनि फरायसालिमा फरायसालि बेफोरो माखासेया गोजोननाय फोरमायदों माखासेया थालांनायनि थाखाय दुखु फोरमायदों बेनि थाखाय जोङो जेब्लायबो सुखुजों सुखु दुखुजों दुखु फोरमायफायो मानो होनोब्ला जोङो बेखौ पर्यायक्रमे जोङो पेज हिसाबै लालांनायनि खामानिखौ मावलांदों गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन गोबाङा गोबां बाथ्रा थुलुंगागोन इनस्टिगेट खालामगोन इनकारेज होगोन बिनि थाखाय जों रायजो राजाखौ सांग्रां जाजानो थाखाय जेब्लायबो खावलायदों गोदान बोसोराव 2024 आरो 24 मायथाइनि गेजेराव हानायमानि गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्टेशन खालामनायनि बेलायाव जों जेब्लायबो सांग्रां गतिके जाय बिथांमोना मोनजि कलेजा प्रभिन्सियेलाइज जालांबाय निट बेसिसआव बिथांमोन कलेजनि साफ्रोमबो जोंनि स्टाफखौ टिचिं नन टिचिं स्टाफफोरखौ जोंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिनाय जादों जेन' सुबुं सम्पद दानायाव जेराव गोदोनिफ्रायनो भेन्सार कलेज भेन्सार स्कुलफ्रा जोंखौ हेफाजाब होबोदों बर' हारिखौ दैखांनायाव मैखोम बिहोमा दङ बे प्रभिन्सियेलाइज जानाय कलेजफोरनि बिहोमाया दा गोदोनिफ्रायबो बांसिन जाबाय बेवहाय क्रेडिट लानायनि बाथ्रा नङा सरकारनि दायित्वखौ जोङो मावदों सोरबाया सोरनिबा नामखौल' पार्टिकुलारलि बुंनानै गोबाङा आं होननानै क्रेडिट लाग्राबो जोंनि गेजेराव दङ गतिके समाजखौ दैदेननायाव आं होननानै जेब्ला सोरबाया बुंगोन बेयो प्रपारलि माने सासे पारफेक्ट लिडार जानो हाया गतिके जों बे क्रेडिटखौ लानो नागिरा जोंनि सरकारा गतिके रायजो राजानि हेफाजाब रायजो राजानि आशीर्बाद रायजो राजानि थुलुंगानाय रायजो राजानि बिथिं रायजो राजानि हारि दानायनि इयुन समाज जौगानायनि थाखाय जों जेब्लायबो गसंथागोन